हाय लोगोफोर आंनि जेदि बर' फेमिलि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरबाय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा जोबजासे नायलांबाय थादो मा मा देखायनो हायो देखायलांसै दिनै ओमफ्राय जों दा एसे जोंनि बागानखौ नायनो थांनो ओंखारदों आरोना ओंखारदों आरो गासिबो गथ' गथाय गासिबो ओंखारजोब्बाय ट्रेक्टराबो बोथोराबो दिनै मोद्लाद्लासो जादों आरोखि नोगोद अखा हाखागोन खोमा मोनायाव ओमफ्राय सानावथ' दा बिराद गरमखा अखायाथ' हाथ'वाखै ओमफ्राय मोनायाव हागोन बायदि मोनदों आरो दा बेयाव गय बागान गायनायखौ नायनो नागिरदों जों गय बागान गायनाय दं बैथिंजाय नोंथांमोन नायलांबाय था ओमफ्राय दा गायनांगौ गोदानबो दं आरोखि बुरजानो बेखौ नायनो थांनो नागिरदों गय बागान ओमफ्राय दंफां बागान गायनायबो दङ बेयाव दंफां बागानाव सिगुन थिथासाब गाम्बारि गासिबो दंफां गायनाय दंजोबो आरोना ओमफ्राय बे दंफां बागानखौबो एसे देखायनोसै आं नोंथांमोननो ओमफ्राय गय बागाना बोसोरनै एबार जों बोसोरथामानो हाबबायमोन आरोना ओमफ्राय दा खराना एखे बिलाइआ गांसे गांसेल' जानानै दङ ओमफ्राय दा अखा मोनबासो बरिया जासिगोन आरोखि गय बागाना ओमफ्राय दा बे गय बे थैनायाव गायसनदेरबावनांगौ आरोखि ना लोगोफोर बेखायनो फैदों ओरैनो आइया दै लानानै फैबाय दै लानानै फैदों नैबे आइमोननि गय बागाना बे गासिबो नै बिथिंजाय एसे लांदां जानानै दङ खैजिमा हाननांगौमोन जोंहाबो खैजिमाखौ मोननाय नंला माथो खैजिमा हादोंमोन ने फैदो आबा फैदो हाब जोंनि गय बागानाव सोरनिबा मोसौ हाबनानै दंजोबो नामा ओरैजाय नैबेरजायनो आरोना बै माखाया बिनिफ्राय ओइसिम जाहारसिम गय बागाना आंनिया एसे खाथियावबो होनाय बोजाना बोजाबावलाया माथो बे माखायानो आरोना बिलाइआनो एखे खान्दा खान्दा जानानै दं गाबोन मोजां खोन्थागोन आङो नैबे आइमोननि गय बागाना बे गासिबो नै बिथिंजाय एसे लांदां जानानै दङ फैदो आबा फैदो नै लोगोफोर थारुना नै थारुन गोजा बियो आइमोना गायनाय बियो आरोखि नैबे माबा आफाया नैबे हाग्राखौ सावदोंमोन आरोखि हनानै बेफोरखौ सावनायाव मा जादों नैबे थारुनाव खोबनाय हाग्राया जिगाबा सेस खामजोबदों बिथिंजायना ओमफ्राय ओरैजायना खामस्लाबासै आरोखि थारुना ओमफ्राय हा सिङावनो दंमोन आरोखि ना रज'थ'वाखैमोन सावना होबाय खामजोब्बाय नै गोसोम गोसोम जालांजोब्बाय थारुना थानाय नंलामोन ओमफ्राय नै ओरैबायदि जरनाखा आरोखि ना नैलाय एसेबां दला हा माखाया ओमफ्राय नैबेबो बे बोरि फारसेया नैबेथ' लङा जाहैबाय दै फैग्रा नै ओरैजाय बेनिफ्राय दैया ओरै फैयो आरोखि ओरैजाय फैनानै ओरैजाय थाङो ओमफ्राय बे नैबे बोरिया आफामोननि जालायबाय ओमफ्राय नैबेयो लङा जाबाय ओमफ्राय नैबे आंनि जाबाय आरोखि ना नैबेनिफ्राय नैबिनिफ्राय बे ओरै नैबे आंनि जालांजोब्बाय हरैनिया बेखौ गय बागान दंफां बागान खालामनानै दोनसै आङो लोगोफोर दा बेखौनो मावनो फैदों आरोखि ना न'आव हाजिरा नागिरदों हाजिरा मोनथ'वाखै बांगालफोरसो लिंहैनांसिगोन दसजनसो लायनानै हाग्राखौ एवनानै ओमफ्राय दंफां बागान गय बागान खालामनानै गालांसै बिनिबो भिडिअ लाबोगोन आं लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय जोबजासिम नायलाय हाब्राङा ओरैबायदि फायलाखा जोंनि गामिया माबायदि नै ओइ नैथिंबो नुहुरलायबावो नै सिन्था गैथारा बेनि बन माखाया स्टिलखा नै ओरैजायबो नै माखायनो ओमफ्राय ओरैजाय दंबावो आरोखि ना बे माखाया आंनि गोजा लोगोफोर हाया बेखौ लानाया बावाखै आं 6 माससोल' जादों ओमफ्राय दा बे गय बागानावनो आङो दा मा खालाम गय बागानसो होनफ्लांलायलांबाय बे हायावनो आं दा गय बागान ओमफ्राय दंफां बागान खालामनो नागिरदों आरोखि ना नैबे माखायाव दा हाग्रा जाजोबनानै दं नैबे माखाया बे माखाया ओरैजाय बे माखाया बे हाग्राखौ सिफायजोबगोन आरो नै बेखौ सिफायजोब्बाय बियो बे माखायखौ आइमोना गायजोब्बाय सोरलाय अ बाबु मा खालामदों बिबोनां मोना मायाव जिरायनानै खालबाराव जिरायनानै गोसथोनायफोरजों रं नाम्बार रायज्लायगासिनो दङ
बेयाव नङा दावरायसो बेयो दावराय गाबदों माखो ओरैबो थांनो हाबाय जोङो ओरैजाय जिथुनानै रायजोफोरना अबेसो मोनदा हाया बिसोर लाजोब्बाय बिसोरखौबो लाजोबबाय बेफोरजों हाब्रां गेजेरनि खाथिनि गथ'फ्रालाय मानसि गथ'फ्राबो ओइथिं हायसेन ओ बाबा नोंसोर ओरैजा थांदो ओरै फैनांला थ' थांसिन दे बिसोरो दे ओंखारलाय ओरै गोदोनि गथ'फ्राव गेलेनाय बायदि जिरायनानै एखे जुहुद्रुलांना खनसेनो ओंखारलांहांबाय आरो मानसिया थ' मानो हाया जानो बिजों लामायानो दंखायोमोनबा ओंखारलांदो ह गोलैनाङा दे हान्थु सान्थु दोलालांजोबगोन दसेनो र' आं हमथागोन थ' गिनाङालै आं हमथागोन नैलै आखाइयाव हमथागोन थ' मोनखाबायानो आरो माथो हरलै आं हमथानि दे आखाइयाव हमथाबाय आं थ' मबाइल दंनो लाथ' थ' मा जानांगौ बेलाय सेन्देल खुलायबावबाय जाहैदों आरोखि ओरैबायदि गोलैजानो गियो हाब्राङाव ओंखारनायाव थ' ओंखारदो एख' नङा थ' ह हाब्रांनिफ्राय ओंखारख्लायलांदों आरोखि नैबे जोंनि बे हा खर'खौ नायनो नागिरदों थारमाने नैबेयाव बायनाया बावाखै नालाय थ' आंबो ओंखारलांसै ह हाजो गाखोफेरनो मोनैया जि गोबाव जाबाय दासो हाजो गाखोनायनि खोथा खुन्थें लांगोन दै बोरैबा साबधान ओरैनालाय मानसिया एसे फिनज्राव गोलैलांबानो जाबायलै थ' ओंखारबाय थादों गोजौखौ खोन्थाहरनोसै नायलाय बेसेबां गोजौ लोगोफोर आरो दंबावोसो ओंखारलांजोबबावाखै आङो दा नै गेजेरावनो दंबावो गाहायाव ओंखारलांबावाखै थांगासिनोसो दाबो मोनहैयाखैनो नै बिसोरखौ बैथिंजाय थिनहरनांगौमोन दे बिथिं फैनो हानो ना बिसोर नाखाय बेसेबां हाब्राङैनो ओइ नै बेसेबांबा गोजौआवसो दिंखिया है दामानि मा दिंखिया जाबाय बायनो नाखाय नै नैबेजों दङामोन आरो नैबे माखाया बेजों लङामोन बेजोंबो गायजासिगोन बेयावबो दंफां गायनोसै आङो दंफां दिंखिया जाथ'वा दा दालाय मा दिंखिया जाबायनाय बेदरानो जागासिनो दङ ओइ नालाय लोगोफोर देनजारखा आरोखि बेजोंबो गाखोलांनो हानो ना जों बबेथिं थांबावनो लामायाथ' गैला ओरैजायसो थांसै बिस्रा मा खालामगासिनो अ लामा दंखायोथ' नै मा खिथालाबायोब्रा ओइ नै थास' आथिङा बरा जाना दं बेजों दै बोहैबोयोमोन आरोखि लङाखा हाब नै जोंथिं नै खिया गोथै गारफैबायनोसै गामियावलाय लामाखौ मोनबायानोसै आरोखि ना नायलाय हाब्राङा हाया नैबेनो आंना जोबथारनाय सिमाया हाया बिसिम आरोखि बाब ओरैजाय हाब्रां गाखोफिनदोलाय नै दानिया ओरैजाय ओंखारखांबाय आरो ओरैजाय गाखोफिनदोलाय ओमफ्राय ओरैजाय लामाखौ नाहरदोलाय नै जा सिदाखा गोजौखा आरोखि ओमफ्राय नै माखासेया जिरायनानै मा खालामदों नोंसोरो मैदेर फैदों लामाया सलिड जाबाय माथो नायलाय लोगोफोर जोंनि लामाया माबायदि नुहुरो बिदिनो आरोखि ना डाइरेक्ट फख्रि दंबावोसो बै माखाया फख्रि गोजा मोसाहांलायनायावनो गारलांना फैबाय आरोखि ना बेयाव बरिया जागोन ना लोगोफोर खोन्थाहरलाय माबायदि जानो आंना नैबेयाव गय बागान खालामगोन आङो दंफां बागान गायनोसै आरोखि ना गाबोन समफोरनिफ्राय सुरु खालामसै खामानिखौ ओमफ्राय जोङो मैयासो फैदों नालाय दा न'आव दंफैयो एसे बे न'आव थानायावनो खामानिफोरखौ एसे मावलांसै आरोखि ना ओमफ्राय नैबेबो वाटार साप्लाइनि नैबेखौ एरखुजोब्बाय आरोखि ना नैबाव जागोन बैयाव आं दानि खोन्थानायावथ' ट्रिटमेन्टआ जागोन वाटार ट्रिटमेन्टआ ओमफ्राय नैबे वाटार साप्लाइनि फिसा आरोखि बिनिफ्राय दैखौ साप्लाइ खालामगोन आरोना दंफां माखाया बेयावनो आरोखि नै लामाया माबायदि जानानै दङ नैबे आरोखि ना सोरो लामाया नैबिथिंबो जायो आरोखि नैबेयाव माबायदि नायनो र' बेसेबां गिदिर बानायनाय आरोखि ना बारा बुरजा लायाखैथ' एसेल'सो लादों बे औवासो दंजोबोमोन जावखुजोब्बाय ओमफ्राय जावखुनानै दा नैबेखौ बानायबाय आरोखि ना बेनिफ्राय दै साप्लाइ खालामसिगोन आरोखि एखे जोंनि गामिनिफ्राय फुरा जायगायाव जेरावबो रानना हरजोबगोन आरोखि ना बिनिफ्रायनो दैफोरखौ नै बिसिनि जाबाय आरोखि ना
अरखौ होग्रोदो बे जाहैबाय फिसा वाटार साप्लाइनि ओमफ्राय जोंनिया जाहैबाय गिदिर आरोखि ना बैयो ओमफ्राय बै जोंनियाव साइनबोर्ड बाथौ नुदोंना होगोन नामा? बे साइनबोर्ड नुनायनिफ्राय बे खिथुनाव आं दहाय खोन्थाखादोंमोन ना नोंसोरनो बेयो आरोखि बे जोंनि हा बे जोंनि हायाव खमावबो बिसोरो 8 बिगा बे 8 बिगायाव बेबायदि खालामगोन आरो वाल खालामनानै ओमफ्राय मेन दैखौ बिनिफ्राय बोखांगोन ट्रिटमेन्ट खालामगोन ओमफ्राय बिनिफ्राय साप्लाइ खालामगोन आरोखि स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला